खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडियोआव आं दं किंकन मुसाहारि मोनसे ब्रेकिं आपडेट लानानै फैदों चिरांनिफ्राय रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों साद'खौ खादों फिन साद' दुथां दायनिगिरिफोरखौ खादों पुलिसआ सान 22 सिम बांबाय दुथांफोरनि अनजिमाया बेबायदिनो जाथायजों फिन साद' सुबुंखौ खादों साद' दायनिगिरिखौ चिरांनि रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों बेबायदिनो मोनसे गेदेर आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि सेराव एक्सक्लुसिभ फिन साद' सुबुंखौ खादों चिरांनि रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों फिन साद' सुबुंखौ खादों आरो बेबायदिनो दायनिगिरिनि अनजिमाया सान 22 सिम बांबाय दासिम सान 22 सिम बांबाय गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा दायनिगिरिफोरनि अनजिमाया आबुङै फोरमायगासिनो दं एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै दिन्थिनो लागोन जोङो बे चिरांनि गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा गोनां दायनिगिरिफोरा बेबायदिनो बांलांगासिनो दं चिरांनि गाग्लोबनाय जाथायजों बेबायदिनो रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों फिन साद' सुबुंखौ खानो हाबाय दुथांफोरा जाबाय जिम्बाइ सरेन जडेला मार्डि मंगल किस्कु सनु टुडु गगन किस्कु सफल किस्कुखौ लाफानानै साद' सुबुंखौ खाबाय आरो दासिम सान 22 सिम बांबाय दायनिगिरिनि अनजिमाया खानायफोरनि अनजिमाया दासान्दि थासारिया गोजोन थासारियाव फैबायब्लाबो पुलिसनि कन्ट्रलाव दं दा थासारिया आरो फारसेथिंजाय मबाइल इन्टारनेट सिबिथाया बन्द जानानै दं क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लाफानानै गंनै जिल्लायाव जाथायखौ नोजोर बोनानै मबाइल इन्टारनेट सिबिथाय बन्द जानानै दं आरो पुलिसआ भुटान राजा लामा थांनाय बे भुटान राजा लामायाव साफ्रोम सुबुंनि फोरमान बिलाइ आनजाद खालामदों आरो गंफ्रोमबो गारियाव सिग्रोमनाय जादों एक्सक्लुसिभ भिजुअल नोंथांमोन दारै दिन्थिनो लागासिनो दं रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों फिन साद' सुबुंखौ खानो हाबाय नोंथांमोननो एक्सक्लुसिभ भिजुअल दारै दिन्थिगासिनो दं बे जाथायजों लोब्बा गोनां साद' सुबुंफोरखौ खानो हादों आरो बेबायदिनो खाजानाय दाथ' साद' दुथांफोरा जाबाय सनु टुडु गगन किस्कु आरो सफल किस्कुखौ लाफानानै दुथां जिम्बाइ सरेन जहेला मार्डि मंगल किस्कु दुथां सुबुंफोरखौ लोब्बायाव बे जाथायजों लोब्बायाव खाबाय पुलिसआ बेबायदिनो आरो गंफ्रोमबो गारियाव पुलिस खुंथाया गोख्रोङै नोजोर लाखिगासिनो दं आरो बेबायदिनो गोख्रोङै सेबनाय हाबाफारिखौ सालायगासिनो दं साफ्रोम सुबुंनिफ्राय आइडि एबा फोरमान बिलाइखौ मोजाङै नोजोर लाखिदों आनजाद खालामनाय जादों बेबायदिनो दायनिगिरिफ्रा बे जिल्लानिफ्राय गुबुन बायजोआव खारखुमालांनो हाया एबा बे जायगाखौ नागारनानै थांनाया बेखौ लानानै पुलिसआ गोख्रोङै सेबनाय हाबाफारिखौ सालायगासिनो दङ आरो बेबायदिनो नोंथांमोना नुगासिनो दं एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै साद' दुथांफोरखौ बेबायदिनो खाबावनो हादों पुलिसआ गोख्रोङै बेबायदिनो दायनिगिरिफ्रा साफानि उनाव साफा खाजागासिनो दं पुलिस खुंथायजों आरो दासिम सान 22 सिम दुथां दायनिगिरि सुबुंफोरखौ खानो हाबाय रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों दासान्दि थासारिया गोजोनाव फैदों आरो पुलिसनि कन्ट्रलाव दं थासारिया आरो गुबुन फारसेथिंजाय मबाइल इन्टारनेट सिबिथाया बन्द जानानै दं क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लाफानानै बेराफारसेथिंजाय पुलिसआ रुनि खाटा ओनसोलाव थानाय बेबायदिनो भुटान थांनाय राजा लामायाव गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाफारिखौबो सालायगासिनो दङ आरो बेबायदिनो साफ्रोम सुबुंफोरनि फोरमान बिलाइफोरखौबो आनजाद खालामनाय जादों गंफ्रोम गारियाव फारसेनिफ्राय आनजाद खालामनाय जादों आरो गोख्रोङै नोजोर लाखिनाय जादों पुलिस खुंथाय फारसेनिफ्राय आरो बेबायदिनो रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों फिन साद'खौ खानो हादों दुथां जिम्बाइ सरेन जहेला मार्डि मंगल किस्कु सनु टुडु गगन किस्कुखौ लाफानानै सफल किस्कुखौ खानाय जादों सान 22 सिम बांबाय बेबायदिनो रुनि खाटा गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा गोनां दायनिगिरिनि अनजिमाया मैया बेबायदिनो 10 सुबुंखौ दायनिगिरि दुथांफोरखौ खादोंमोन पुलिसआ खानाय दायनिगिरिफोरखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जायो आरो बेबायदिनो थासारिया गोजोनाव फैदों पुलिसनि कन्ट्रलाव दंबाबो मबाइल इन्टारनेट सिबिथाया बन्द जानानै दं आबुङै बन्द जानानै दं मबाइल इन्टारनेट सिबिथाय चिरां जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्ला नाङैनो इन्टारनेट सिबिथाया बन्द जानानै दं पुलिस खुंथाया भुटान थांनाय राजा लामायाव गोख्रोङै सिग्रोमनाय आरो नायसंनाय हाबाफारिखौ गोख्रोङै सालायगासिनो दं बायजोनिफ्राय फैनाय गंफ्रोमबो गारि आरो बायजोआव ओंखारलांनाय गारियाव बेबायदिनो फारसेनिफ्राय सिग्रोमदों नायसंगासिनो आरो फोरमान बिलाइफोरजों साफ्रोम सुबुंनि फोरमान बिलाइ एबा आइडिफोरखौ फारसेनिफ्राय आनजाद खालामनाय जादों
गारियाव फैनाय साफ्रोम सुबुंनि फोरमान बिलाइफोरखौ आनजाद खालामदों सिनायथि लादों सुबुंफोरनि पुलिसफोरा शुक्रबाराव बेबायदिनो रुनिकाटा हाग्रा खोन्दो मावखुलियाव गाग्लोबनाय जाथायखौ नोजोर बोनानै पुलिस खुंथाय CRPFनि गोहोआ गोख्रों पहरा होगासिनो दं जिल्ला नाङैनो BTCनि हाग्रा सम्पदखौ लानानै गोख्रों जादों बिफानारि खुंथाय जाथायखौ लानानै चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि गाहाय मावख'गिरि कुन्जन बसुमतारी बिथाङा गोख्रोङै बिबुंथि लाखिदों बिदिब्ला खोनासंदों कुन्जन बसुमतारी बिथाङा मा बिबुंथि लाखिदों আর্মস জলাক এই ঘরটো জলাক আমার কোনো কি নাই কিন্তু জঙ্গলত ইয়াতকে বেছি জ্বলাইছে সিহঁতে প্ৰাকৃতিক যিটো এছেট সেইটো কিমান জ্বলাইছে আপোনালোকে চাওক তো সেইটো বন্ধ হ'ব লাগে না নালাগে কওকচোন আপোনালোকে এনেকৈ প্ৰকৃতিক ধ্বংস কৰি পেলাই কিবা লাভ হ'ব নেকি মানুহক নালাগে নেকি চৰকাৰী সম্পত্তিটো এইটো ছেভ কৰিব নালাগে নেকি হা কিমান এৰিয়া মাটি দখল কৰিলে বেদখল কৰিলে কিমান জংগল কাটি পেলাই গছ গছনি কাটি পেলাই ধ্বংস কৰিলে কিমান জ্বলালে জংগলত কিমান জ্বলালে এইটোতো সামান্য আমাৰ ভেহিকেলটো গাড়ীটো জ্বলাইছে 4টা মানে বন্দুক জ্বলাইছে এইটো আমি বেছি কি দুখ হোৱা নাই আৰ্মছ জ্বলাওক এই ঘৰটো জ্বলাওক बेजों लोगोसे जोङो थोंजोङै फोसावनो लागोन आंजों लोगोसे दं चिरांनिफ्राय खौरांगिरि निजोम दैमारि आरो थासारिखौ लानानै बे समाव निजोम दैमारि बिथाङा आबुङै फोरमायगोन शुक्रबारखालि जोंनि चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख' माखासे दुथां सुबुंफ्रा हाग्रा बिफाननि मावख'खौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि जादोंमोन नाथाय दायै रुनिकाटा ओनसोलाव गोजोन थासारि आरो मोजां मोनसे थासारिया फैबाय आरो बे गोजोन थासारिखौनो लानानै पुलिस बिफाना सरकारनि आसाम सरकारनि बिफाननि मावथिफ्रा गोख्रों दिथा होनाय आरो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं आरो दासिमाव जिखिनि जोंनि आखायाव खबर मोननाय मथे 15 जनखौ हमनो हानाय जाबाय आरो लोगोसेनो दायो गोदानै 6 जनसो सुबुंखौ हमनो हाबावदों होननानै जों बेखौ जोङो दान्दिसे समाव खबर मोनगोन जिहेतु बिथांमोना गावसोरनि अफिसियेल खामानिखौ मावगासिनो दङ प्रशासना आरो लोगोसेनो बे मोनसे गोजोन थासारि सोलिगासिनो जिहेतु थांनाय शुक्रबाराव जिखिनि दायनिगिरिफ्रा सरकारि मावख' हाग्रा बिफाननि मावख'खौ गाज्रियै गाग्लोबनायनि दायनिगिरि बिथांमोनखौ हमनो थाखाय गोख्रों नाजागासिनो दङ आरो सान हर खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों आरो दायो बे रुनिकाटा माने गोख्रों मोनसे चेकिं खालामनाय सोलिगासिनो जिहेतु भुटान गेलेफुआव थांनाय मोनसे लामा नेसनेल लामा बेखौ थांनाय लामाजों जिखिनि थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफोर बेखौ चेकिं खालामगासिनो दङ